Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बारायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै भिडिअ ब्लग भिडिअ जागोन लोगोफोर। ओमफ्राय जोंहा दिनै न'आवनो फिसा पार्टि दं। पार्टिखौनो होनजाबाय मानो होनना बुङोब्ला दिनै बेदरबो अमा बेदरबो दं, दाउ बेदरबो दं। ओमफ्राय नोंथांमोननो अमा बेदर दाउ बेदरखौ माजों संगोन होनना बुङोब्ला जों दा अमा बेदरखौ नारजिजों संगोन ओमफ्राय दाउखौ अनलाजों संगोन। बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोसै होननानै साननानै आं दा नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय गासिबो नारजिजों अमाजोंखौ आं संगोन, ओमफ्राय अनलाजों दाउजोंखौ हिन्जाव संगोन। ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना नै दाउआ नैबावनो दं थाखाबाय नैबे दाउ। ओमफ्राय आं दासो अमा गोदाखांदों दाउआ नैबे। ओमफ्राय अमाखौबो नायनो हागोन नोंथांमोना फै। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोफोर माबादि संगोन आङो। नै अमाया बे अमाखौ सानैल' जाग्रा दं। ओमफ्राय दाउखौहाय साथाम जागोन जों। औ साब्रै आजाबो जाया अमा। ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम। ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालाम। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ मानि बेबादि जादों, आलासि फैयाखै। खिन्थु जोंहा न'आवनो स्पेसियेलि जादों। मानो होनना बुङोब्ला दाथ' दुर्गा फुजा होननानै बयबो मिथियो। बेनिखायनो दुर्गा फुजानि नामै बे पार्टि फिसाखौ लानाय जाबाय आरो स्पेसियेलि न'आवल' रावबो आलासिबो गैया। ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय दा नैबेयावहाय नारजि रोखोगासिनो दं नै लोगोफोर। बे नारजिखौ रुना लाग्रोबाय आरो फार्स्टआवनो। सोरबा हिनजावफ्राथ' संनो रोंखायो बांसिनानो, ओमफ्राय हौवाफ्रा सोरबा रोङा। ओमफ्राय खिन्थु आं रोङो आरो लोगोफोर। नोंथांमोना आंनि नारजि संनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय अनलाखौबो रोङोमोन आङो, ओमफ्राय आं संबाय थाला अनलाखौ, नारजिखौल' संसै आङो। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। माबे दाखुइ आमोन नांगौना फारलाजों सुनोसै नोङो दाउखौ सुनोसै सोर मैला फोनायसै बे। नै आं दा अमा बेदरखौ गोथाङावनो लागायखाना संगोन लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन बेखौ गोथाङाव लागायनानै एवनानै नारजियाव होगोन आरो। जिखुनु जाया नोंथांमोना आं बेखौ गोथाङाव बोरै लागायो नोंथांमोना नायलांदो। ओमफ्राय नोंथांमोना हयथ' बिदि लागायनायखौ नुफेराखैबो जानो हागौ। नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै सोलोंनो हागोन आरो लोगोफोर। ओरैबायदि गोथाव जायो बियो। आं जाया आरो अमा बेदर, थेवबो आं बे अमा बेदरनि संनाय केपासिटिखौ आं रोङा आरो। नोंथांमोना जिखुनु जाया भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बोरै लागायो। फार्स्टआव आं नै सामब्राम एसे हाना लाबाय, बे सामब्रामखौ होनोसै। सामब्राम होबाय, ओमफ्राय अमा बेदरखौ होबाय, ओमफ्राय नैबे जिरा देखानाय सामब्राम गुफुरजों जिराजों देनाय बेखौबो होबाय। बेखौ गासिबो होनानै लागायगोन आरो। ओमफ्राय फानलुखौ गोरान होयोबा गोरानखौ दायो होबाबो जाबाय। सिङाव सामस दं। ओमफ्राय आं संख्रि होना लाबाय, संख्रि होबाय एसे, बारा नोंनि जखानि होनांगौ आरो बाराबो होद्रायनाङा संख्रिफोरखौ। ओमफ्राय थाव होबाय, मस्ला मस्लिया बारा गैया, जिराजों सामब्राम गुफुरजों देनायल' थावखौ एसे होबाय। थावखौ दा सारायाव होआबाबो जाबाय आरो एवनायाव एसे होबाबो जागोन। ओमफ्राय बाव होखाबाय नालाय, अमायाव होखाबाय नालाय होआबाबो जासिगोन आरो दाहाय। ओमफ्राय बेखौ लागायबाय, हालदैखौ दा दसे उनाव होगोन आरो। बेखौ मोजां लागायदो, बेनिफ्राय एवदो आरो ना। बेखौ लागायबाय आङो मोजांनो। बे लागायनायावनो बिराद मोजां मोदोमखागोन आरो लोगोफोर बियो। लागायबाय, एसे मोजां लागायनांगौ, लागायनायाबो एसे 2 मिनिटसो लागायनांगौ आरो। बेदर बुरजाबा 5 मिनिटसो लागायनांगौ। आं लागायग्रोबाय र'। सारायाबो जाना दोनखानाय आरो। ओमफ्राय हालदै होनोसै दा। बानलु गोरानखौ होयोबा, बानलु गोथांखौ होयोबा बाव होजाखायो। ओमफ्राय बानलु गोरान बाव होफायोबा खामनायनि चान्स थागोन ना, ओंखायनो होथ'ला। हालदैखौबो नांजासे होखाबाय, दा होथायनांला आरो जेबो होनांला। दा बेखौ आरामल' एवदो। दा लागायखांना माबायदि नोंथांमोना नायनो हागोन र'। दाबो जाजोबाखै।
थालिरखौ एसे होबावनांगोन ओमफ्राय नों जागोन बेखौ जाया आरो देखायदों जास्ट नोंथांमोननो आं संनो रोंगौ माबायदि स्टाइलजों सङो आङो ओमफ्राय थावाबालाय हा थावाबा थावाबा थावैनि माबायानो गैखाया गोरोन्थि होनानै बुंनो हायो आं लोगोफोर नोंथांमोनाबो न'आव सङोबा बेबादि खालामना संना जा अमा बेदरखौ आरो स्पेसियेलि अमा बेदरा बांसिन गोथाव जायो ओमफ्राय दाउफोरा बारा माबा जानो नागिरा थारमाने दाउआव बारा मेजेम थायाना ओमफ्राय अमानाव अलरेडि मेजेम थाखानायजों थाव होनायजों साबसिन गोथाव जायो आरो मिलौलायगोन आरो थावखौ एसे बांसिन होनांगौ जागोन नङाबा खामनायनि चान्स थागोन आरो दाउआ थाबनो खिन्थु बे अमाया दानो खामा बे गोबाव जागोन बे सारायावनो दै होनांनाय नङा माथो मानसिखौलाय गोगोम जाग्रा साइस नुयो नोंखौ ओमफ्राय नै नायनो हागोन देखायदो नै जि स्टाइलाव बेखौ गिदिर दोनो बेगें बियो बेखौबो दाजागोन बिराद बरिया जाबाय बियो ओमफ्राय थावाबा नों जाजोबनांगौ मोनसे गोरोन्थि होननानै बुंनो हायो आं बरिया जागोन जाबा जानो नारजिया बेनो लोगोफोरनि नारजिखौ दा रुखांनानै आराम सुनानै माबायाव दोनथ'बाय ओमफ्राय दा बेदरखौ एवना लाग्रोसै नै बेदर एवनायथिं खेबहरदो केमेरामेना औ आं दा बेदरखौ एवनो एसे थाव होबावसै थावखौ बारा होखायाखै दहाय एसेल' नामनि एसेल' होनोसै बाव एसेल' होदों बाव थरथिंसेल' थारदों सारायाबो माथो उखुन्दै खुलायथारबायलै साराया गोगोम गुदुं जाबाय आरोखि ना ओमफ्राय आं एवसै नायलांदो र' आंनाव रेजेकगोन रेजेरा खारदों होनगोन आं दा ओमफ्राय बेथ' फाख्र' बेखौ हमथाथ'नाय नोङो ओमफ्राय जायालै ओंख्रि संग्रायालाय गेसाव संजानाय नंला नारजिया बुरजाना गेसा थाब फोमोननाया अराव साबसिन अरनि टेस्टजों हाया लोगोफोर संना जायोबा अराव संना जानांगौ ओमफ्राय आंनो होबाय दा ओमफ्राय नैबेनिखौ दा दैजों मलायनानै होजाबाय आरो थला आं खामानिखौ मावग्रोसै एसे मोदोमबायबो नै लोगोफोर होनाय लोगो लोगो मोदोमबाय लोगोखौ दा दसे खोबना दोनदो आराम मोदोमनायाथ' अट'मेटिक मोदोमखाबाय आरोना जागौ नंलायखाबाय मोदोमनाया दा आं दसे खोबना दोनसै नै बेखौ 2 मिनिटसो खोबना दोनसै आं लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव बानायला ओमफ्राय आं नोंथांमोननो अमा बेदरजों नारजिजों बोरै सङो आंनि फरमुलाजों संनायखौ देखायबाय ओमफ्राय मोनजासिम आं भिडिअखौ देखायथ'ला ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ माबादि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनानै खिथाहरनो दाबो लोगोफोर ओमफ्राय जेसेबां हायो इसेबां शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय